आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे बिटिआर एकर्डखौ आं दिनैबो सावो। बे कय एकथा बोसोरनि गेजेरावनो बर'आ जोबनो थांगासिनो दं। रनजित बसुमतारी बिथाङा बोरो? नोंथाङा होनदोंमोन बिटिसिआव जोंहा 1100था पस्ट दं, गय खान्दिसेबो जायालासिनो जोङो दानथामनि गेजेराव साख्रि होगोन। बहा होगोन रनजित? नमस्कार, जोंनि खौरांगिरि बिथांमोनसिम। दिनै जोंहा बिथां दावराव देख्रेब नार्जारिया मैया दाखालिफोर प्रेस मिडियानि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि इएम राकेश, ओइ राकेश नङा, सरि, बि फेरेंगा बिथाङा बिथांनि सायाव जे एलिगेसन लाबोदों, बिथांखौ जे गाज्रि गाज्रि सोंखारिदों, इभेन बिथाङा दावराव देख्रेब नार्जारिनि नामखौ दावराय देख्रेब, दावराय देख्रेब होनबाय थायो। बिथाङा सासे बर' जानानै दिनैसिमबो दावराव देख्रेब नार्जारिया सोर सिनाया नामा? आं अब्ला बुंगोन, बिथाङा सासे बर'आनो नङा, हाफ बर' हाफ हारसा बियो। खारन दावराव देख्रेब नार्जारिया दिनैनिल' मानसि नङा। बिथाङा गोदो बर'लेण्ड बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे गिदिर सोमावसारनाय जादोंमोन, बाहायबो सेन्ट्रेल एबसुनि ट्रेजारारमोन आरो बिनि उनावबो बिथाङा जाथिनि सिबिनायाव गोबां रल लाबोदों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा समिति दानानै बिथाङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नान ट्राइबेलफ्रा इलिगेलि एनक्रस खालामनानै दं दिनै 3 लाख बिघा हा, बे हाखौ माने इभिक्सन खालामनांगौ इलिगेल एनक्रचार्सफोरखौ होननानै बिथाङा जुजिबोगासिनो दं। दिनै हिरा सरनिया, नब' सरनिया बा हिरा सरनिया इलिगेल सार्टिफिकेट लानानै खननै एमपि जालांबाय। बेखौबो बिथाङा चेलेन्ज खालामनानै हाइकर्ट गेलेबोदों। दा बेफोरबायदि खामानिखौ सोर मावो? जाय हारिनि प्रति सिबिनाय भाब दं, हारिखौ अननाय दं, बेफोरबायदि मानसि। दिनै बेबादि दावराव देख्रेब नार्जारिखौ बिथाङा बिदि एखेबारे थासिल्यमुलक खोथा बुंनाया बियो जाथिनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा। आरो बि फेरेंगा, रनजित बसुमतारी, आं नोंथांखौ खावलायगोन, नोंथाङा दिनै गादियाव दं होननानै, इएमआव दं होननानै बेबादि गोग्गा मारिनानै बारा खोथा दाबुंबाय दाथा, समा एखे थाया। आंथ' बुंगोन, नोंस्रा गोग्गा मारिनानै खोथा बुंनायनि नोंल' नङा, प्रमद बर'आनो बुं, दिपेन बर'आनो बुं, सोरबा गबिन्द बसुमतारियानो होन, सोरबा राकेश ब्रह्मआनो होन, नोंस्रा जाथिनि सायाव बिखा फोरदाननानै खोथा बुंनायनि नोंस्रा दिनै अधिकार गैया। मानो अधिकार गैया? आं बुंगोन, नोंसोर मा लाबोदों बर'नि थाखाय? What power and function you have brought? What government you have brought for the Bodo community? मा लाबोदों नोंसोरलाय हे? नैबे बिटिसि एकर्ड 2003नि हाग्रामा महिलारि बिएलटिजों, स्टेट गभर्नमेन्टजों, सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों लाबोनाय बे एकर्ड, बेवहाय जोंहा रायजोनि बदलै रायजो मोनाखैब्लाबो अलमस्ट मिनि स्टेट रेंकआव जों मोनदोंमोन। 40था डिपार्टमेन्ट जों मोनदोंमोन आरो बे 40था डिपार्टमेन्टनि एडमिनिस्ट्रेटिभ, लेजिसलेटिभ, फाइनान्सियेल पावारखौ मोनदोंमोन। नोंथांमोनहा नैबे नोंसिनि बे बिटिआर एकर्डजों मा लाबोदों हे? This BTR Accord meaningless आरो बे बर'नि थाखाय बिराद बर' हारिखौ जोबस्रांग्रा एग्रिमेन्ट बेयो। दिनै जोंनि बर' मानसिया कनसियास नङा, अनेकानो स्टाडि खालामाखै। बे हिसाबैसो बे बिटिआर एकर्डखौ दिनैसिमबो दोनदों। आंथ' बुङो, आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे बिटिआर एकर्डखौ आं दिनैबो सावो। आङो अलरेडि अनेक सिनियर सिटिजेनजोंबो रायज्लायबाय, नाथाय बिथांमोना साहस होआ, नंखायनो आं सावाखै। दाबो आङो सावो। मानो बे एकर्ड, बिटिआर एकर्डनि दारै, बिटिआर पिस एग्रिमेन्टनि दारै बर'आ जे खहा जाबाय, बर'आ जे मोनखानाय पावार एन्ड फांसन दंस' जाबाय, बर'नि हा हुनि रैखाथि दिनै गैलिया, थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडनि साख्रि होनाय पावार गैला हो, फारसेनिफ्राय दा गुबुन हारिनिसो जय जयगार, बर'आसो दा गोजोनदों, जायनि फलाव बिसोरो बे बिटिआर पिस एकर्डखौ आपत्ति खालामाखै। मानोना बे बिटिआर एकर्डनि क्लसआव बर' हारिनि जेबो रैखा खबस गैया हे। बरन्स खास हानि पावारखौ आसाम गभर्नमेन्टनो हरदों, वाटार बडिसनि पावारखौ आसामनाव हरदों, बर'नि जेनाखि लेजिसलेटिभ पावार थानाय, आयेन दानाय आरो बेखौ सालायनो नायनो थाखाय गभर्नमेन्ट अफिसार जेनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, बेखौबो नोंसोरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव चिफ एक्जिकिउटिभ अफिसार खालामदों। बेबादिनि दारै बिटिसिखौ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय नोंसोरो। असमियानि षडयन्त्रआव, हिमन्त बिश्व शर्मानि बिजेपिनि आरएसएसनि षडयन्त्रआव नोंसोर ओरैबायदि मुरखामि एग्रिमेन्ट खालामबाय, जे एग्रिमेन्टनि दारै दा दिनै बर'आ माने जोबस्रांबाय। इमिडियेट कয়েकथा बोसोरनि गेजेरावनो बर'आ जोबनो थांगासिनो दङ। दा बे हिसाबै नोंसोरो लाजिनांगौसो। दा नोंसोरो गोहो दंब्ला आं सोंगोन, दिपेन बर'खौनो सोंगोन बा प्रमद बर'खौ सोंगोन, नोंसोरो बे एकर्डआव मा दं सानदों? मा दं सानदों? मा भेलु दं बेहालाय? बेनिफ्राय 100 गुन साबसिनमोन नैबे एकर्डआ। नाथाय नोंथांमोनहा बेखौ दिनै हाग्रामा लाबोनाय होननानै हाग्रामाखौ सैयैनि जोंनि जाथिनि सार्थ, जाथिनि रैखाथि रक्षा कबसखौनो नोंसोर दिनै धंस' खालामबाय। बेनिखायनो आङो बुङो सदै, दिनै नोंथांमोनहा बिटिआर एकर्ड खालामनानै जाथिखौ जेरैबायदि थगायबाय, जेरैबायदि जोबस्रांबाय, बे जाथिखौ थगायनानै फोजोबस्रांनायनि दायआव सानसे बेलासे नोंसोरो गनाय नङा रायजोजों। रायजोआ दिनै एसे गाबोन एसे बुजिगोन बिटिसि एकर्डआव मा दंमोन, बिटिआर एकर्डआव दंमोन। स्टाडि खालामनानै जेला बुजिजोब्बाय, नोंसोरनि सायाव इयुननि जोलै हान्जाया सानसे समावब्लाबो निस्सय माने अर जोंगोन, रागा जोंगोन आरो नोंसोर खमा मोननाय नङा। बर'नि जारिमिनाव ओरैबायदि उदाहरन दं, जाय जाय लिडारफ्रा गोदो बर' जाथिखौ मोजां मोजां बुंनानै थगायनानै मन्त्रि मुल्ला जादों, एमपि जादों, एमएलए जादों, रायजोखौ थगायनानै दोनदों, जेबो मावबोआखै, बेफोरबायदि लिडारा मा सास्ति मोना, नोंसोरो जारिमिनखौ नाय बर'नाव। आं डाइरेक्ट उदाहरन बुंला, पुरस्कारखौ मोनबोगासिनो दं। बावला नोंसोरबो हारिखौ थगायनायनि फाबाव बे पुरस्कारखौ नोंसोर मोनगोन। दिनै नोंसोर बेंगालराव न' लु, लाब गैया, हो, लाब गैया। नोंसोर सान्थि थानो हानाय नङा। नोंसोरखौ रायजोफ्रा अनसायनाय नङा। रायजोखौ थगायनानै जोबस्रांनायनि थाखाय नोंसोरो बयबो बर' रायजोनि अभिसाब मोनगोन आरो सानसे बेलासे नोंसोरो गोमोरलांगोन। रायजोआ बेखौ फिननायखौ होगोन। दा बेखिनिखौनो आं बुंबाय। रनजित बसुमतारी बिथाङा बोरो? नोंथाङा होनदोंमोन बिटिसिआव जोंहा 1100था पस्ट दं, गय खान्दिसेबो जालासिनो जोङो दानथामनि गेजेराव साख्रि होगोन। बहा होगोन रनजित? हे, नोंसोरनि सेलेकसन बर्डआ बोरो? दिनैसिमबो मोनसे सेलेकसन खालामनायनि बर्ड दानो हादोंना? एपइन्टमेन्ट होनो हादोंना? बहा थांखो? हे, डक्टर मामोन बेयो, सरगियारि, निलत सरगियारि, बेना 1600था पस्ट दंमोन, हे, बिना फैसायै साख्रि होनो खोथा बुंदोंमोन। बहा थांखो? दिनैसिम होनो हादोंना? लाजियाखैसो नोंसोरो, हे, सानसे थगायनो। दा नंखायनो दिनै रायजो राजाया बुजिगासिनो दं, नोंसोरो फुराफुरि बिटिआर एकर्ड खालामनानै, हे, खौथि खौथि हाजार खौथि घुस जानानै बिटिआर।